Hambai, जों दिनै हर MBB कलेजाव हायसफायजाक जों आमसे सिगां जोंनि BBMCआव थांखा जोंनि BBMCआव जोंनि जे प्रिन्सिपाल दंनाय एबा प्रिन्सिपाल इनचार्ज दंनाय बंनो जों मान फालिया प्रफेक्ट मिटिं थांखा होननाय जों दिनै जागाव MBBआव हायसफायखा जोंनि गोरोंनि जागावनो जिता कलेजाव जोंनि सामु दंमानि कखे आहाय दिनै जे इशु जे सामुना टिचिंआव फायमानि जोंनो खा जोंनि जे दाबुक हास्ते हाफां जोंनि जे साख्लायजांमानि गेस्ट लेक्चार नाजाक फिनाय जोंनि ककबरकनि बागै ककबरक लेंगुवेजनि बागै अजा जोंनो खा जोंनि कलेज अथरिटिनि फारसेंथै जे नटिस इशु खायमानि गेस्ट लेक्चार नानान बागै नियुग खायना बागै अजा जोंनो खा जोंनि जे मानि ककबरक बरक कक बाराक कक गरक आदिरके सैतन मानि जोंनो खा अजाव जोंनो गैमांखा जों निउस पेपारनि थ्रुति मानो और जोंनो खा जे नट ओनलि कायसा वार्ड और दुई तीनटा वार्ड बरक माने मिस्टेक खायजाक दंगो मिसलेट खायजाक दंगो अन बागै जों दिनै और मा फायगा तम माला अ जे सायां मानि वार्ड सायां मानि कक बरक न कक बारा कक बरक रखनि सिमानि अब जों DSF तेसिनि हास्तेनि फारसेंथै जिनजे तंग तनाय जिनजे तिब्रा सरक अबनो जों कायसा फारसेंथै जों कायसा कन्डेम मा जानांगौ तांग माला जिनि मानि कक बरक कायसा लेंगुवेज अबनो जों और जों नुखाजे अबनो डिसरेसपेक्ट खायमा हायसुं नुगो और जों जिनि जे तिब्रा सा तिब्रा हाव तंग तनाय जिनि जे इंडिजिनास जे कक बरक स्पीकिंग तंगमानि पीपल परम बिसिङै बंनो डिसरेसपेक्ट खायजाक माने नुजागो ताई जिनि लैंग्वेज न बरक इम्पोर्टेंट दिया है नुजागो कायसा लैंग्वेज नि बागै जुदि कायसा डिपार्टमेंट गेस्ट लेक्चरार नियुग खायदों गाय बाहायके कलेज नि टीचर्स रंगिने कलेज नि अथॉरिटीज रंगिने बाहायके बरक स्पेलिंग मिस्टेक खायमान अब जों बेलेखानो निंदा जानांगौ ओमफ्राय कगया ताबो कायसा कलेज नि ताबो सपोज MBB फानखा बा BBMC फानखा बं फाइसिंथि सिमिसि जुदि आमा मिस्टेक के जोंआबो जों एक्सेप्ट खायमा खामो फिया जोंआनो खा सुदो MBB सिमिया BBMC कलेज नि जे नोटिस जामानि जे बरक सार्कुलेट खायमानि जे अबर मानि न्यूज जे बरक अबर मानि जे नोटिस मानि आजा जोंनो खा जे अब जॉब नि बागै बरक जे मानि रिक्रुटमेंट नि बागै अजा जोंनो खा BBMC निबो साया MBB नि साया इंगे जों अजा जों काहामके जों सायमांखा बरक आं खाखायो जों DSF रो खाखायो अम सिटिटि नि बरक मिस्टेक खायो सिटिटि नि बरक माके खायदो होनने तमुं सुजुदि बरक अमनो बरक नि मिस्टेक नि गानसुगु गांगाय फायनाय सालनि साताम बिसिंनो तैसा हाना हाय रिक्रुटमेंट नि एडभार्टाइजमेंट न बरक न्यूज पेपर तैसा हाय पब्लिश खायनांथों अदरवाइज जों अमन बागै तेबो कारा खाया जों खरंथि सेनाय जों नाहागा जों अमनि एगेन्स्ट तेबो साका फाजिं थानान बागै जों तिया आं बमाय कयनाय कलेज नि जे अथॉरिटीज जे इंचार्ज जे हायर एजुकेशन नि जे डायरेक्टर अमनो सेरि नायनांथों हायखो जों DSF रक आसुबाय जों गैया तेबो अमन तिरे खरंथि सेनाय हामबाय जतन जों दिनै DSF नि बुखासै BBMC कलेजाव मा फैलेका ताम निके जों मियाव न मिया न्यूज बाय दिनै फुंनि न्यूज पेपाराव जों नुखा जे ताबो जे ककबरक नि बागै गेक्सट्रल ना हजागै तंगमानि अब ककबरक सीमा जागाव बाक्सा कक बक्सा हमजा बाक्सा जागा कक ग्रुप हमजा कुनो स्पेलिंग थिगुनिया आबनि बागै जों आबनो प्रिन्सिपाल माने हमनि प्रिन्सिपाल दै मीटिंग आव थांजा खनि खाव जों MBB बो थांगा MBB बो जों मेमोरियम जाफारि फैजा आबो जे कारेक्शन खालामना बागै दिनै आरो BBMC फायमानि BBMC के प्रिन्सिपाल साथरि हायबो जों रिसिभ कपि नाखा तामनि के नायदि आबो ककबरक नि सुजाकमानि आं आबो स्पेलिंग मिस्टेक नाना कायसा कलेज अथॉरिटी बा प्रिन्सिपाल नि अर्डर बायसा आबो जदि नोटिस लिजागै दङ के अब बाहायके स्पेलिंग मिस्टेक अब साखारि जा नाय जा जदि थिंग टाइपिंग खालामनि मिस्टेक नि माने हायबो आबो चेक खालायो जा बाहायके नोटिस न पब्लिश खालायदि अब जोंनो खालायना हिने खालायमा हायोनि दंखा जदि आबो दङ न मिस्टेक नि दङ के आबो दाकि कारेक्शन खालायनांगौ कारेक्शन खालायांगे जों चिन्तियासन बुखै जों तै पतर याति सिनाय ताम हिनके ककबरक फोरोंजाकमानि गोबां सालरङै दङ कलेजाव ताइसा कलेजाव जत कलेजाव ककबरक नि प्रोफेसर दङ हिके कलेज नि प्रोफेसर न सिनियावै जा नोटिस बारि
ये कॉलेज যদি কম বরক তো মিস্টেক নানি কো গিয়া যা যদি কম খবা হাইকে জুনো শুধু তিনি অনুটি সিমিয়া गोबां program दङ गभर्नमेन्ट program गोबां अफिसियेल program दङ जोंनो आबा हाइक्लायनो दिनै लेंगुवेज दिनै बर'नो सुंदयै दंमोन नुदों दं के बेलाय नाबो दिनै सेन्टिमेन्ट दिनै बासारनि लें कक्टाइनो दिनै बासानो जोंनो सागनांया थानांफैनां थाखाय माने जे लाइ दङ के दंनो जदि बर' आबा हाइरनो दाख्लै दाख्लैनो एक्सन फाइनांगौ बुसगांगो दै आबा हाइरन खांगे जों नायदं लाखिनि ताबो अजे नोटिस न दाख्लैनो जदि बर' मिस्टेक जागौ के 2-3 दिननि बिसिङाव कारेक्सन फाय ताइसा नोटिस पाब्लिश फाइनांगौ हायांगे जों टीएसएफ नि बुखासै तेबो फटो याफिसनाय जों आफ्रु जों तामख्लाय जों आफ्रु